बे बर' रावाव जोंनि थाखाय बियो गोदान नङा जेब्ला सोरबा सासे मानसिया दिनै गावहा दंनायनिफ्राय इसोरनिफ्राय मोननाय जे बोर बे बोरनिफ्राय जेब्ला सासे बेक्तिया मोनसे टाउनाव थांनानै गावनि नांगौनि थाखाय गारि गोदान बायनानै लाबोयोब्ला दिनै बेखौ जोङो गोदान होननानै मिथियो आरो गोजाम होननानै बुङोब्ला जायखौ जों बाहायजालिया जायखौ जोङो गस्लाफोरखौ जेब्ला बोरायगोन जोंनि गस्लाफ्रा बसन्त खानानै जेब्ला गाज्रि जागोन दिनै जोङो बेखौ बोराय होननानै दिनै जोङो गारो आरो दिनै गोनां जानायाव गोदान गस्लाफोरखौ बायनानै दिनै जोङो गानो दिनै थिग बेबायदिनो आङो दिनै बेखौनो दिनै बुंनो नागिरदों गाहाय आयदा हिसाबै गोजाम लामाखौ नागारनानै गोदान लामाजों आगान सुरनि अर्थात आङो दिनै बुंनो नागिरदों दिनै जोंनि गाज्रि आखल आखुफोरखौ दिनै जोंनि गाज्रि साननायफोरखौ दिनै जोंनि गाज्रि आखुथायफोरखौ नागारनानै दिनै गोदान गोसोजों गोदान आखल आखुजों जिउ खुंनो थाखाय आङो नोंथांमोन बयखौबो दिनै खावलायनो थाखाय आङो सानदों दिनैनि बे सोलिबाय थानाय 21st सेन्चुरिखौ जेब्ला जोङो नायगोन दिनैनि बे संसारा दिनै एसे गाबोन एसे जौगाबोगासिनो दङ दानिफ्राय लानानै गोदो 30 बोसोरनि सिगां जेब्ला दिनै जोङो उन्दैमोन जोङो साइकेलखौ नायगौ होनब्लाबो नुवामोन गोदोनि समाव मानसिफ्रा साइकेल सालायगौ होनब्लाबो बिसोरो सालायनो मोनामोन नाथाय दानि बे टेक्न'लजियाव दानि बे जौगाफु संसाराव दिनै जोंनियाव दिनै साइकेल सालायलिया दिनै गारि जानानै फैबाय गोदान टेक्न'लजिजों दिनै जोङो जिउ दावबायनो हमबाय गोदोनि समाव जि हान्था मेला जि लामाफोरमोन बे लामाफोरा मोजां नङामोन जाय लामाफोराव दिनै हाब्रु जाय लामाफोराव हाग्रा जोङो थांनो हायामोन नाथाय दिनैनि गोदान टेक्न'लजियाव दिनै जोंनि लामाफोरा मोजां जानानै फैबाय जोंनि लामाफोराव दालां गोदानफोर जाबाय गोदान टेक्न'लजिजों गोरोबफानानै दिनै जों गोदान लामाजों जों थाबायगासिनो दं गोदान लामाजों जों जिउ खुंगासिनो दङ गोदोनि समाव जेब्ला जोंनि बिमा बिफाफोरनि गथ'फ्रा दिल्ली बेंगालुरुआव बङाइगावफोराव एबा बेनिफ्राय क'क्राझाराव कलेजफोराव थांनांगौमोनब्ला बिसोरजों कन्टेक्ट खालामनांगौमोनब्ला लेटार लिरनानै हरोमोन दिनै जेब्ला लेटार लिरनानै हरबाय पस्ट अफिसनि दारै बेखौ दैथायहरनोसै सप्तासेनि गेजेराव सहैबाय अब्ला दिनै गावनि बिसाया हस्टेलाव थानानै फरायनायखौ नेबाय थागोन माब्ला फिननाय मोनगोन आंनि गथ'आ माबोरै दङ बेबायदिखौ जोङो नेबाय थानाङोमोन जेब्ला गथ'आ फिननाय हरबाय आङो मोजाङैनो दं आसा खालामदों नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं होननानै बेबायदि जोङो नेबाय थानाङोमोन गोदोनि समाव नाथाय दानि टेक्न'लजियाव गोदान मुगाफोरजों गोदान टेक्न'लजिखौ बाहायनानै जोंनि आखायाव दिनै मबाइल दङ जेब्लानो जोङो डायल खालामो जोंनि नांगौफोरखौ जोंनि गथ'फोरखौ जोंनि बिसाफोरजों जोंनि बिमा बिफाफोरजों जेब्लानो रायज्लायनो गोसो जेब्लानो कमिउनिकेशन खालामनो गोसो अब्लानो दिनै जों हानायनि मोनसे अबस्थायाव दिनै फैबाय जेब्लानो गोसो जायो अब्लानो दिनै जोङो रायज्लायनो हायो गोजाम आदब खायदाखौ जोङो नागारबाय गोजामफोरखौ दिनै जों गारबोबाय दा गोदान आदब खायदाखौ दिनै जों लाबाय गोदोनि समाव थाबायोमोन दायो जों गारि गाखोसै गोदोनि समाव दिनै गोबां मानसिफ्रा लेटार लिरनोमोन कमिउनिकेशननि थाखाय दायो जों मबाइलजों रायज्लायसै बेनिखायनो जोङो गोजाम आखल आखुखौ गारनानै गोदान लामाजों दिनै जों आगान सुरनायनि सम सफैबाय बेनिखायनो बे गाहाय आयदाखौ साबसिनै आरो गाहामसिनै बुजिनो थाखाय आङो मोनथाम बिदिन्थि होनानै दिनै इसोरनि रावखौ आङो रायज्लायलांनो दिनै गोसो जादों एक नाम्बाराव आङो दिनै रायज्लायनो सानदों जेब्ला जागायजेननायनि 3 आयदायाव जोङो नायगोन जेब्ला बे जागायजेननाय 3 आयदानिफ्राय नायगोन अब्ला दिनै जोङो इसोरनि सृष्टिनि बाथ्राखौ दिनै जों नुनो मोनगोन इसोरा दिनै बे समायना संसारखौ दिनै दाउसिन दाउला दंफां बिफां जिब जुनारफोरखौ दिनै बियो 5नि दिनाव दिनै सोरजिजोबनानै जेब्ला 6नि दिनाव मानसिखौ सोरजिदोंमोन जेब्ला बियो आदम आरो हवाखौ
दिनै बेबायदि बाला लानानै मुर्ति दानानै गावनि गोथार हांखौ सुनानै होदोंमोन होननानै बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों जेब्ला दिनै बे आदम हवाखौ हां सुनानै होबाय जेब्ला आदम हवाया रायज्लायनो रोंबाय जेब्ला मिनिनो रोंबाय जेब्ला गासैखौबो रोंजोबबाय आफा इसोरा समायना एडेन बागानाव दिनै बिखौ दोनबाय जेब्ला समायना एडेन बागानाव दोनबाय बे समाव आदम आरो हवाखौ बुंबाय नोंसोरो दिनै बे एडेन बागाननि बिफांनि बिथाइखौ नोंसोरो जानो हागोन नोंसोरो मा खालामनो गोसो खालामनो हागोन बेरायनो हागोन नाथाय फांसेनि बिफांनि बिथाइखौब्ला नोंसोरो जानो मोनथारनाय नङा मानो होनोब्ला नोंसोरो जेब्ला बिखौ जागोन नोंसोरो गमामायै नोंसोरो थैथारगोन होननानै आफा इसोरा दिनै बिसोरनो खोथादों आफा इसोरा दिनै बिसोरनो मिथिहोदोंमोन नाथाय सैताना जिबौजों हाबनानै दिनै आदम आरो हवाखौ दिनै बेबायदि फाव फान्दायदों जेब्ला बिसोरो एडेन बागानाव बेरायबाय थायोमोन बे समाव आफा इसोरा आदम आरो हवाजों फेल'शिप लानो फैयोमोन बिसोरा खाथि सोमोन्दो दङमोन आदम आरो हवाजों आफा इसोरा सोमोन्दो लाफैयोमोन जेब्ला बेबायदि सोमोन्दो लाफैबाय थाबाय सानसेखालि जेब्ला हवाया हारसिङै दिनै बेबायदि बेरायदोंमोन जेब्ला बियो हारसिङै बेरायदों बे समावहाय दिनै सैताना मानसिखौ दिनै पापाव खोख्लैनो लुबैनानै जिबौनियाव हाबनानै दिनै बियो बिजों रायज्लायनो हमासै हवा दिनै इसोरा नोंखौ माबाफोर जानो बादा होदों नामा माबाफोर बुंनानै दोनदों नामा होननानै रायज्लायासै बे समाव हवाया फिननाय होआसै दिनै जोंखौ बे बागाननि बिफांनि बिथाइखौ गासैखौबो जानो होदों नाथाय फांसेनि बिफांनि बिथाइखौ दाजा होननानै जोंखौ बादा होदों होननानै हवाया खोथायासै बे समाव सेरखाय जिबौआ बुङासै नोङो बेखौ जायोब्ला नोङो गोरों जागोन नोङो गियानि जागोन इसोर बायदि नोङो जागोन बेनिखायसो इसोरा नोंसोरखौ बादा होदों बेनिखायनो नोङो जादों जेब्ला नोङो जागोन नोंसोर इसोर बायदि गियानि जागोन होननानै खोथायासै जेब्ला बे बाथ्राखौ बुंबाय आदम हवानो लुबैनाय गोसोखौ लानानै बे सोलायनाय बाथ्राखौ इसोरनि होनाय बाथ्राखौ दिनै मानियालासे दिनै बियो जायासै आरो दिनै गावल' जायाखै गावनि आंगो बिसाय आदमनोबो दिनै बे बिथाइखौ होबावासै आरो दिनै बिबो इसोरनि बादा होनायखौ गोसोआव लायाखै गावनि हिनजावखौसो दिनै गावनि हिनजावनि होनायखौसो बियो आजावनानै लायासै आरो बिबो जानानै पापाव गोग्लैबाय बे समावहाय सिगां आङो बुंखानाय बायदि इसोरा आदम आरो हवाजों फेल'शिप लानो फैयोमोन बेबायदिनो आरोबाव जेब्ला इसोरा आदम आरो हवाखौ गाबज्रिफैबाय आदम नोंहा बहा दङ बे समाव आदमा बुंबाय आं बेयावनो दङ आदम नोङो बहा दङ बे समाव आदमा गावखौ लाजिनाय मोननानै जेब्ला पाप खालामबाय बियो हमनो हाबाय गावजों लंथंसो दिनै बियो लाजिनानै थाखोमाबायबाय खना खना थाखोमाबायबाय होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों जेब्ला बेबायदि इसोरा बुंबाय नोंसोरनो सोर खोथाखौ नोंसोरजों लंथं होननानै जेब्ला आफा इसोरा सोंलु खालामदों बे समावहाय इसोरा बुंदों आं जानो बादा होनाय बिथाइखौ नोंसोरो जाबाय नामा होननानै बे समावहाय आदमा मा बुंदों बे समाव आदमा बुंबाय नों जायखौ आंनो सहाय होनो थाखाय सोरजिनानै होदों बे हवायानो दिनै आंनो फिथाइखौ जाहोबाय होननानै गाव दाय लायालासे गावनि हिनजावनियाव दिनै आसि थुदों दिनै बे आसि थुहरदों आरो जेब्ला आफा इसोरा हवाखौ सोंबाय हवा नोङो बादा होनाय फिथाइखौ नोङो मानो जाखो जेब्ला आरोबाव हवानियाव सोंबाय हवायाबो बुंबाय जिबौआनो दिनै आंखौ जाहोदों आङो जायामोन बिनो आंखौ थगायनानै जाहोबाय दिनै गोबां समाव दिनै जों मानसिफ्रा गाव गोरोन्थिखौ दिनै आजावनानै लानो गोसो गैया गोबां समाव दिनै जों गोरोन्थि मावो नाथाय गुबुनखौसो दिनै जों आसि थुयो जेरै आदमा दिनै हवाखौ आसि थुदों हवाया जेरै जिबौखौ आसि थुदों
जोंनि खृष्टियान जीवन जापन खालामनायावबो गोबां समाव दिनै जों गोरोन्थि मावो गोबां समाव दिनै जों पाप खालामो अब्लाबो दिनै जों गुबुनखौ दिनै आसि थुयो उमुगा दिनै बेबायदि गाज्रि उमुगनि दारैसो आंनि बिसाया बेबायदि गाज्रि जादों आंनि बिसाया उमुगनि बिसाज्लाजों थानानै जौ लोंग्रा जाबाय आंनि बिसाया दिनै उमुगजों थानानै फुजा मेला बेरायग्रा जाबाय होननानै गावनि मेगननि नोजोर जाबोरखौ नायालासे गुबुननि गोरोन्थिखौ दिनै जों आसि थुयो दिनै बे आदम हबानियाव संसारनि हाबिलासा दिनै दङमोन संसारनि लुबैनाया दिनै बे आदम आरो हबानियाव दङमोन आरो जेब्ला जों उनाव नायो बे आदम आरो हबानि नखराव काइन आरो हेबेल दिनै बिसोरा सानै बिसा दङमोन जाय बिसाफोरनि गेजेराव दिनै दाङाबाजि जानानै गावनि बिदाया गावनि फंबाय असेखौ दिनै सिथारदोंमोन दिनै बे आदम आरो हबानि नखरखौ जों मोजाङै नायोब्ला बिसोरो दिनै संसारजों गोरोबफानानै खामानि मावग्रा दिनै नखरमोन दिनै संसारजों गोरोबफानानै जिउ खुंग्रा दिनै आदम हबानि नखरमोन जायफ्रा दिनैहाय बिसोरो लुबैनानै पाप मावदों इसोरनिफ्राय देरसिन जानो लुबैदोंमोन सोरनिबा मोजांखौ हामजायै काइननि जिबनाव दिनै जों नुनो मोनदोंमोन बे नखरानो दिनै संसारजों गोरोबफानानै जिउ खुंनाय दिनै मोनसे नखरमोन अनजाग्रा फोथायारिफोर दिनै जोंबो जिउ दावबायनायाव जोंनि थांखियाव सौहैनायाव गोबां समाव दिनै जोंबो बेबायदि आदम आरो हबामोन बायदि जिउ खुंनो गोसो जायो माब्लाबा दिनै जों गुबुनखौ हामजाया माब्लाबा दिनै जों गुबुनखौ गाज्रि नोजोरजों रायो माब्लाबा मोदोमनि लुबैनायजों दिनै जों पाप खालामो बाइबेला दिनै बुंदों नोंसोरो संसारजों दा गोरोबफा नोंसोरो आलादायै थालायै दिनै नोंसोरो थख'यै था होननानै बुंदों नाथाय अब्लाबो दिनै जोङो थाया जेब्लायबो जों संसारनि लुबैनायावनो संसारजोंनो जों गोरोबफानानै दिनै जोङो थानो लुबैयो गोबां समाव दिनै जों संसारजोंनो थानो दिनै लुबैयो दिनै गावनि असे बिदा काइना दिनै हेबेलखौ दिनै सिथारनो हादों दिनै बिनि अहंखार गोसो दङमोन बेनिखायनो दिनै काइना दिनै हेबेलखौ दिनै सिथारदोंमोन संसारजों गोरोबफानानै संसारनि बायदि जिउ खुंनायाव गावसोरनि नखराव दिनै दावहा जादों बेनिखायनो अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दिनै जेब्लायबो जोङो संसारजों गोरोबफायालासे इसोरजों दिनै जों थख' जानांगौ जेब्ला जों संसारजों गोरोबफागोन आदा सदा दिनै जोंनि जिउआ थेर बेथेर जागोन दिनै आदम आरो हबामोना सान्थि एडेन बागानाव रंजानो मोनदोंमोन नाथाय पाप खालामनायनि थाखाय एडेन बागाननिफ्राय होखार जादों गोलोमदैजों थैजों गोलोमदै गजासे दिनै बिथांमोना मावनानै जानांदों दिनै जोंनि जिबनावबो जोंनि खृष्टियान जीवन जापन खालामनायावबो जेब्ला जों पाप खालामगोन जेब्ला इसोरनि बोसोनखौ मानिनाय नङा जोंनि संसाराव थांना थानायाव जों खस्थ' मोननांगोन दिनै जोङो सैनांगोन बरंस दिनै जों थैनांनोबो दिनै हागौ बेनिखायनो अनजाग्रा फोथायारिफोर फै दिनै जों जेब्लायबो बे संसारनिफ्राय दिनै गोजानाव थानानै इसोरजों जेब्लायबो जों थानो नाजानि आरो नैथियाव आङो बिदिन्थि हिसाबै बुंनो नागिरबावदों जायखौ जोङो थिय'लजिकेलि सेकेन्ड आदम होननानै बुङो जायखौ दिनै जिसु ख्रिस्ट जोंनि नैथि बिफा होननानै दिनै जोङो मिथियो जायखौ दिनै जोङो सेकेन्ड आदम होननानै जिसु ख्रिस्टखौ मिथियो जेब्ला दिनै आदम आरो हबाजों जोंनि मानसिनि जे सोमोन्दो बे सोमोन्दोआ गोजान जाबाय इसोरा दिनै बिमायनो दुखु मोनदों मानो होनोब्ला इसोरा जों मानसि हारिखौ अनो दिनै मानसि हारिनि आद्रि जानायखौ दिनै बियो लुबैया बिनि थाखायनो आफा इसोरा दिनै गावनि सासेल' सारि जानाय बिसा हौवा जिसु ख्रिस्टखौ दिनै बे संसाराव हरबाय बे संसाराव जेब्ला हरबाय जिसु ख्रिस्टआ दिनै जों सुबुं माहारिनि थाखाय बे संसाराव फैनानै गोबां दिनै खामानिफोर मावनानै दिन्थिलांबाय गोबां दिनै इसोरनि रावखौ फोरोंलांबाय गोबां दिनै मिराकल मावलांबाय आरो जोबथारनायाव दिनै जों थैनांगौआव बियो जोंनि थाखाय थैसबाय जों थैनांगौआव दिनै बियो थैसबाय दिनै बेबायदि मेथाइ दङ
आं थैनांगौआव जिसु थैनांबाय आंनि पाप बिबानखौ जिसु लाबाय दिनै बे मेथाइया दिनै जोंखौ गोसोखांहोदों दिनै जों आदम हवानि फिरि जानायखाय दिनै जों पाप मावदोंमोन दिनै जोङो थैनांगौमोन जोंनि गोरोन्थि मावनायनि थाखाय नाथाय जिसु ख्रीष्टआ दिनै बे संसाराव फैनानै कालभारि क्रुसाव खनसेनो दिनै जों मानसि हारिनि थाखाय बियो गावनि जिउखौ बुलि बावबाय दिनै क्रुसाव दिनै बियो दोगथाब जाबाय दिनै जोंनो गोदान लामा दिन्थिलांबाय सोरगोआव थांनायनि लामाया होथे जाबायमोन सोरगोआव थांनायनि लामाया खाथे जाबायमोन नाथाय जिसु ख्रीष्टआ दिनै थैनायनि गेजेरजों जोंनो गोदान लामाखौ दिन्थिबाय सोरगोआव थांनायनि लामानि दरा फांथेबायमोन नाथाय बेखौ खेवनानै दिनै होफिनबाय गावखौ दिनै जिउआव बुलि बावनायनि दारै जों थैनांगौमोन नाथाय जिसु ख्रीष्टआ थैसबाय आं थैनांगौमोन आंनि थाखाय आफा इसोरा दिनै थैसबाय बिनि आखुथायफोरा दिनै रंजानाय अननाय सैसोनाय हामजानाय दिनै बे आखुथायखौ दिनै बे संसाराव दिनै गालांबाय बेनिखायनो बिमा बिफाफोर दिनै जों जिसु ख्रीष्टनि आखुथायखौ लानानै दिनै जों जिउ खुंनांगौ दिनै बिनियाव रंजानाय दं सैसोनाय दं हामजानाय दं बे आखुथायफोरखौ लानानै दिनै जों जिउ खुंनो हानांगोन जिसु ख्रीष्टआ दिनै जोंनो बेबायदि लामा दिन्थिलांबाय जि लामाया होथे जाबायमोन बेखौ गाहाम खालामनानै दिनै जोंनो होलांबाय बेनिखायनो दिनै जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ आरो जिसु ख्रीष्टखौ दिनै जों हामबाय होनो नांगौ आरोबाव आङो जोबथारनायाव मोनसे बिदिन्थिखौ होनानै इसोरनि रावखौ आङो दिनै फोजोबनो थाखाय सानदों बेनो जाहैबाय मोनसे सोहोराव एबा मोनसे टाउनाव दिनै सासे बिबायारि दङमोन मोनसे टाउनाव दिनै सासे बिबायारि दङमोन जायहा दिनै बिमा बिफा गैजाया जाय व्यक्तिहा दिनै न' बां गैजाया दिनै बे व्यक्तिया मोनसे टाउनाव दिनै बियो थायो दिनै बेबायदि मोनसे गोजौ अभार ब्रिजआव जेब्ला जोङो बङाइगावआव थाङो दिनै जोङो अभार ब्रिज मोनसे दङ बेबायदि मोनसे अभार ब्रिजनि सिङाव दिनै बियो उन्दुनानै जिउ खुङो जेब्ला दिनै मोना जायो न' गैजायैखाय अभार ब्रिजआव दिनै बियो उन्दुनानै थायो आरो दिनै बे समावहाय जेब्ला सोरां जायो दिनै टाउनाव थांनानै बियो बिबायनानै जायो गावनि उदै थाइसेखौ फुरा खालामनो थाखाय दिनै बियो सोरनियावबा फैसा सोरनियावबा लादु सोरनियावबा बेबायदि जाग्रा दिनै बियो मांगि बायनानै दिनै जायो बियो बिबायारि जानायखाय बियो मांगि बायनानै जायो सानसेखालि दिनै बियो बे टाउननिफ्राय गोजान जायगायाव बियो थाङासै मोनसे गामि फारसे बियो गोजान जायगायाव जेब्ला थांदों बे समावहाय मोनसे राजानि राजमहलनि फारसे दिनै बियो थांबाय जेब्ला बियो थांबाय थादों गामियावहाय हमनानै लादो बेनिफ्राय बागमारा बायदियाव राजानि राजमहल दङ जेब्ला बियो थाबायलांबाय सासे राजानि सानथ्रि गाहाया बे बिबायारिखौ नुहुरनानै रायज्लायफैबाय ए बन्धु नोङो बबेयाव थांनो थाखाय ओंखारदों होननानै बे सानथ्रि गाहाया बिबायारिनाव सोंबाय नोङो बबेयाव थांनो होननानै बे समाव बिबायारिया फिननाय होआसै आंहा थांनायनि थाखाय मोनसे थि जायगा गैया आङो दिनै आंनि उदै थाइसेखौ सुफुंनो थाखाय आङो बेरायबायदों सोरबाया आंखौ जाहोगोन खोमा बबेयावबा माबा मोनसे मोनजागोन खोमा साननानै आङो बेरायबायदों होननानै बुंदों जेब्ला बिसोरो बिबायारिजों आरो सानथ्रि गाहायजों रायज्लायदों बे समावनो दिनै महाराजाया बिसोरनि रायज्लायनायखौ नुहुरदों आरो महाराजाया खाथियाव फैदेरबाय बिजों जेब्ला खाथियाव फैदेरबाय बिखौ सोंबाय नोंसोरो मा रायज्लायदों बे समाव महाराजा खोन्थाबाय बेयो सासे सानथ्रि गाहाया खोन्थाबाय बेयो सासे बिबायारि माबा मोनसे मोनजानो थाखाय बियो नागिरबायदों होननानै महाराजानो खोन्थाबाय जेब्ला महाराजा बे बाथ्राखौ खोनाबाय बेयो सानथ्रि गाहायखौ बुंबाय नोङो बेखौ दुगैग्रा जायगायाव लांदो बेखौ गाहामै दुगैनो होदो आरो गोदान गस्लाफोर बिनो होदो
आरो बिनि उनाव बिखौ आंजों डाइनिं हलाव लाबोदों आङो दिनै बिजों ओंखाम जाफागोन आङो दिनै बिजों थाफागोन आङो दिनै बिजों रायज्लायगोन होननानै दिनै गावनि सान्थ्रि गाहायखौ बिथोन होबाय बिथोन होनाय बायदिनो दिनै सान्थ्रि गाहाया बे बिमायारिखौ लानानै थांबाय दुगैनो थाखाय जायगाफोर दिन्थिबाय मोजां थावफोर फुननानै दिनै बे सान्थ्रि गाहायनो गोदान गस्ला गानहोनानै राजानि राजमहलाव डाइनिं हलाव लाबोबाय ओंखाम जाहोफानो थाखाय जेब्ला राजाजों आरो बिमायारिजों ओंखाम जाबाय बिमायारिहा दिनै गस्लाया बिहा गांसेल' दंमोन लंपेन्टआबो दिनै बिहा गांसेल' दङमोन बिमायारिखाय दिनै बियो गोबां गस्ला बिहा गैयामोन सोलायनो थाखाय बियो सम मोना गांसे गस्ला आरो गांसे लंपेन्टखाय जेब्ला गोदान मोनबाय दिनै बियो बे गस्लाखौ बेबायदि फाफ्लियाव दिनै बियो गोबानानै लाबाय जेब्ला गावनि गस्ला बोरायखौ गोबानानै लाबाय बे समाव राजाजों रायज्लायबाय थादों राजाया बिखौ नुनानै बुंबाय जि गस्लाखौ दिनै आं नोंनो होबाय बे गस्लाया दिनैनिफ्राय बे नोंनि जाबाय बेनिखायनो दिनै नोङो बिखौ गाननो आरो नोंनि बे बोराय गस्लाखौ नोङो गारहरदो मानोना बियो बोराय जाबाय गाज्रिथार नुबाय बियो गाज्रिथारै मोनामसिगोन बेनिखायनो दिनै नोङो बे गस्ला बोरायखौ गारहरदो होननानै राजाया खावलायबाय जेब्ला राजाया बिखौ खावलायबाय बिमायारिया बुंबाय नङा महाराजा दिनै बियो गस्लाया बोरायब्लाबो दिनै बियो आंनिखा बेनिखायनो दिनै नोङो बे गस्ला बोरायखौ दिनै आंखौ लानो होदो होननानै दिनै बिमायारिया दिनै महाराजानियाव दिनै खावलायदों आरोबाव महाराजायाबो बे एखे बाथ्राखौनो बुंबावदों बे आं जि गोदानखौ नोंनो होबाय बियो नोंनिसै आरोबाव आङो बिखौ लाफिनबावनाय नंलिया होननानै दिनै बिमायारिनो खोथाबाय बेनिखायनो नोङो बोरायखौ गारदो जेन' बे बोराया गाज्रिथार जानायखाय नोङो बिखौ गारदो होननानै बुंबाय नाथाय बिमायारिया बे एखे फिननाय बाथ्राखौनो बुंबावबाय नङा बियो बोरायब्लाबो आंनिखा आंखौ दिनै बिखौ गोबानानै लानो होदो होननानै बुंबाय बे समाव बिनि उनाव महाराजाया जेबो बुंफिनाखिसै आरो दिनै महाराजाया मोनसे गुड निउस हरबाय गाहाम रादाब दिनै बिनो हरबाय बेनो जाहैबाय दानि फैगौ सप्तायाव आङो आंनि जोनोम सानखौ पालन खालामनो नागिरदों बेनिखायनो बे आंनि जोनोम सानाव आङो नोंथांखौ खावलायदों आंनि बे राजमहलाव फैनानै नोङो बे आंनि बार्थडे पार्टिखौ जाफैनो हागोन जेब्ला दिनै बे खावलायनायखौ मोनबाय दिनै बे रंजानाय मोनबाय महाराजाया बुंदों बिमायारि हिसाबै नङा नाथाय सासे आलासि हिसाबै नोङो जाफैनो हागोन होननानै बिखौ बुंबाय जेब्ला बे खबरखौ मोनबाय दिनै बे रंजानाय मोनबाय जे दिनै बियो थांफिननानै अभार ब्रिजआव उन्दुबाय बेबायदियाव बियो सानबाय थाबाय बे राजानि होखानाय दिना माब्ला सफैगोन जेब्ला बियो सानबाय थाबाय सान जाबाय मोना जाबाय सान जाबाय मोना जाबाय जेब्ला बे दिना सफैबाय दिनै बियो फुङावनो दिनै बे गावनि थाग्रा जायगा अभार ब्रिजनिफ्राय राजानि राजमहल फारसे बियो थांबाय जेब्ला थांबाय दिनै बियो गोबां गारि घोड़ा नुहैबाय गोबां आलासिफोरखौ दिनै लोगो मोनहैबाय जेब्ला बेबायदि लोगो मोनहैबाय बे बिमायारिखौबो इनभाइटेसन खालामखानायखाय दिनै बिनि सान्थ्रि गाहायफ्रा बिखौ बरायनानै लानानै थांबाय जेब्ला बेबायदि बरायनानै लानानै थांबाय बे समाव दिनै जानायनि पार्टिनि बहसा जाबाय जेब्ला बे बहसा जाबाय दिनै बिसोरो बयबो दिनै सारिगिदिं जिरायनानै गावबा गाव खुरनानै जानो हमबाय जेब्ला गावबा गाव खुरनानै जानो हमबाय जेब्ला खुरनानै जायै खुरबाय बयबो दिनै बिमायारिनि मोनसे सम फैबाय गाव हारसिङैनो खुरनानै लानो जेब्ला बियो खुरनानै लाबाय जेब्ला ओंख्रिया एसे गोजानावमोन जेब्ला गारमाखौ नाहान हरनो नागिरबाय गावनि गोबानानै लानाय गस्लाया जेब्ला आखाइखौ बेबायदि फुवारबाय फोलावबाय गोबानानै लानाय गस्लाया दिनै गोग्लैबाय गोबानानै लानाय गस्लाया जेब्ला गोग्लैबाय दिनै बियो सुयै गस्लाखाय ओरैबायदि आगोमनो बिगोमनो मोनामबाय ओरैबायदि लेथ्रा मोनामबाय
दिनै लिंहर जानाय राजाजों गासैबो आलासिफ्रा बे रावबो रुमाव थानो हायाखसै रावबो दिनै जानो हायाखसै ओरैबायदि मोनसे लेथ्रा मोनामबाय आरो दिनै जेब्ला बेबायदि आलासिफ्रा गासैबो खायनजोब्बाय बे बिबायारिया जेब्ला बे गथुनाया जाबाय दिनै बियो गाबै गाबै दिनै बे न'निफ्राय ओंखारबाय दिनै महाराजाया दिनै बुंनाय बादा होनाय बाथ्राखौ लानायमोनब्ला आङो दिनै बेबायदि लाजिनांनाय नङामोन बेबायदि अपमान जानांनाय नङामोन होननानै बिबायारिया गाबै गाबै बे न'निफ्राय ओंखारलांबाय महाराजाया बिखौ रायाखै अब्लाबो दिनै गावनो लाजिनानै गाबै गाबै दिनै बियो ओंखारलांबाय आरो दिनै गाव थाग्रा जायगा फारसे दिनै बियो खारलांबाय आरो दिनै माखासे समनि उनाव जेब्ला ओभार ब्रिजआव बियो थादों सान्थ्रि गाहायखौ महाराजाया दिनै बुंबाय नोंसोरो बिखौ नागिरनानै लायदो आङो बिजों ओंखाम जाफागोन होननानै नाथाय जेब्ला महाराजाया बिखौ थिनहरबाय सान्थ्रि गाहायफ्रा दिनै बिखौ ओभार ब्रिज दालांनि सिङाव थैनानै थानाय नुहैबाय थैनानै थानायखौसो दिनै नुहैबाय आरो सान्थ्रि गाहायफ्रा थांनानै राजानो खबर हैबाय दिनै बे बिबायारिया दिनै जोबथा हां लाबाय महाराजा होननानै अब्ला जेब्ला बे महाराजाया बे खबरखौ मोनो जेब्ला बिखौ खोनायो दिनै महाराजाया बिमायनो दुखु मोनबाय लाजिनाय मोनबाय दिनै मानो बेबायदि खालामखो बिलाय मानो बेबायदि मावनानै लाखो बिलाय खूब सम्भव दिनै बे बिबायारिया गावखौ दिनै बुथारनानै लाबाय दिनै बे घटनाखौ जानायखौ खोनानानै महाराजाया बिमायनो दुखु मोनबाय आङो बिखौ रायाखैमोन आंनि बादा होनायखौ लानायमोनब्ला आंनि खावलायनायखौ लानायमोनब्ला बेबायदि अपमान जानांनाय नङामोन होननानै बिमायनो दिनै राजाया दुखु मोनबाय बिमायनो दिनै महाराजाया दुखु मोनबाय अनजाग्रा फोथायारि नोंथांमोन आङो दिनै बे सल'नि गेजेरजों आङो दिनै बेखौसो दिनै बुंनो नागिरदों गोजाम लामाखौ नागारनानै गोदान लामाजों जों आगान सुरनि दिनै जोंनि ख्रिस्टियान जीवन जापन खालामनायाव जोंनि आत्मिक जीवनाव थाबायबाय थानाय समाव दिनै जोंनियाव गोबां समस्याफोर फैयो जोङो जिसु ख्रिस्टखौ गावनि बासायगिरि होननानै आजावनानै लाब्लाबो गोबां समाव दिनै जोङो गाज्रि आखल आखुखौ दिनै जों गारनो हाया दिनै जों संसारजों गोरोबफानानै दिनै जों जिउ खुङो दिनै जों लाइमोनफ्राबो दिनै संसारनि हाबिलासावनो दिनै जोङो जिउ खुंबाय थायो दिनै जोङो जौ लोंनाय नागारा सिगारेट सोबनाय दिनै जों नागारा दिनै ड्राग्स दिनै जोङो लायो दिनै जों संसारजोंनो गोरोबफानानै दिनै जों थानो लुबैयो दिनै जोंनि बिमा बिफाफ्राबो लाइमोनल' नङा जोंनि बिमा बिफाफोरखौ दखाने बाजारे दिनै जोङो जौ लोंनाय सिगारेट सोबनाय गाज्रि बाथ्राफोर रायज्लायनायखौ दिनै जों दखान बाजाराव दिनै नुनो मोनो संसारजों गोरोबफानानै खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनो दिनै जोङो बुङो जिसु ख्रिस्टआनो आंनि जिउनि बासायगिरि होननानै दिनै जों खुगाजोंल' बुङो नाथाय गोबां समाव जोंनि आखल आखुआ जिसु ख्रिस्टनि बायदि नङा नाथाय जिसु ख्रिस्टआ दिनै बुंदों गोजाम लामाखौ नागारनानै गोदान लामाजों आगान सुरनि होननानै जुदि जोङो बेबायदि जिउ खुंबाय थायोब्ला दिनै जों सोरगो रायजोआव दिनै जोङो सौहैनाय नङा दिनै जोङो मा रोखोमनि जिउ खुंगासिनो दं जोङो गाव गावनि जिबनाव साननानै नायनि मा रोखोमनि जिउ खुंनानै दङ ना दिनै जोङो आदम आरो हवा बायदि जायनि नखरा दिनै संसारजों गोरोबनानै जिउ खुङोमोन मानसिफोरनि मोजांखौ हामजाया दिनै इसोरनि बोसोनखौ मानिया बे रोखोमनि दिनै जोङो जिउ खुंदों ना दिनै जिसु ख्रिस्ट जायखौ सेकेन्ड आदम होननानै बुंदों जिसु ख्रिस्टनि बायदि जोङो जिउ खुंदों नामा ना दिनै जोङो थामथि एग्जाम्पल जायखौ बिबायारिनि सल' दिनै बेनि बायदि जिउ खुंदों नामा जों गावखौ दिनै साननानै लानि गाव गावनि जिबनखौ दिनै जों दांनायनि जोङो बबे बायदि जिउखौ दिनै जोङो खुंदों ना आदम आरो हवामोन बायदि जिउ खुंदों ना दिनै जोङो जिसु ख्रिस्टनि बायदि जिउखौ दिनै जोङो खुंगासिनो दं ना दिनै बै बिबायारि बायदि जिउखौ दिनै खुंदों जायहा जिसु ख्रिस्टखौ आजावखाबाय दिनै होनबाय आङो जिसु ख्रिस्टखौ आजावब्लाबो गाज्रि खामानिखौ आङो मावफाबाय थागोन गाज्रि खामानिखौबो आङो मावफाबाय थागोन
बे बोराइब्लाबो दिनै आंनिखा होननाय बायदि गोमानानै गाज्रि खामानिखौ जों मावफालांबाय थागोन नामा? अनजाग्रा फोथायारि बिमा बिफाफोर दिनै जोंनियाव गोबां दिनै ख्रिस्टियान बिमा बिफाफोर ख्रिस्टियान लाइमोनफोर दिनै दङ जिसु ख्रिस्टखौ आजावबाय बिनि मोसोन बायदि थाबायसिगोन होननानै बुंदों अब्लाबो दिनै खाखुमा दिनै गाज्रि खामानि मावनायखौ जों गारनो हायाखै जुदि जोङो बेबायदि जिउ खुंबाय थायोब्ला बै बिमायारिया जेरै अपमान जानांदों बे बिमायारिया जेरै लाजिनांदों आरो दिनै जोबफाहां लादों खौ सिनायथारा होननानै बुङोब्ला बेसे लाजिनांथावनि बाथ्रा जागोन बिलाय दिनै जोङो जेब्ला नायनो मोनो मथिनि पसिस सयनायाव दिनै 10 जन सिंग्रिनि फिदिंनाय बाथ्राखौ साबाया बुद्धि गोरोंमोन साबाया बुद्धि रोङिमोन नाथाय बिसोरो साबाया हौवा गोदानखौ लोगो मोनदों साबाया हौवा गोदानखौ लोगो मोनाखै बिसोरो बुंजादों आङो नोंसोरखौ सिनायथारा होननानै जोंबो दिनै बे आमथिखा एरियानि आमथिखा हालामनि फोथायारिफोरा दिनै इसोरखौ दिनै गियो जोङो दान होयो जिसु ख्रिस्टखौ गावनि बासायगिरि होननानै आजावो अब्लाबो जों बिमायारि बायदि फोथायनानै दङब्ला गाज्रि खामानिखौबो जों मावफालांदोंब्ला अनजाग्रा बिमा बिफाफोर जोङो लाजिनांगोन जोङो जिसु ख्रिस्टजों आङो नोंखौ सिनायथारा होनोब्ला दिनै बे बेसे अपमाननि बाथ्रा जागोन बिलाय बिनिखायनो फै बिमा बिफाफोर जेब्ला बर'दिननि समाव सानजानि गोनोखोफोरा दिनैहाय जिसु गोरलै गथ' जोनोम जानायखौ नागिरनाय समाव जेब्ला आन्दायदोंमोन बे हाथरखिया दिनै जिसु गोरलै गथ'खौ दिनै दिन्थिनाय बायदि जों बे आमथिखा एरियानि लाइमोनफ्रा आमथिखा एरियानि बिमा बिफाफ्रा दिनै जोंनानै थानाय हाथरखि बायदि जोंनि आखलाव जोंनि फोथायनायाव जोंनि ख्रिस्टियान जीवन जापन खुंनायाव जायफ्रा दिनै इसोरखौ मिथिया बिसोरनो जों लामा दिन्थिग्रा जानि बिबिसिनि सिङाव थानाय आमथिखा एरियानि मण्डली आरो फेल'शिपफोरखौ जोंनानै थानाय हाथरखि बायदि जों खालामनि जुदि जों बेखौ खालामनांगौब्ला जोंनि फोथायनाया जिसु ख्रिस्टनि बायदि जानांगोन आदम आरो हवानि बायदि नङा बिमायारिनि बायदि नङा नाथाय जिसु ख्रिस्टनि बायदि जानांगोन बेनिखायनो फै दिनै आंनि आंगो बिमा बिफाफोर दिनै जोङो संसारजों गोरोबफानानै थायालासे दिनै जोङो गाज्रि खामानियाव लोब्बा थायालासे जिसु ख्रिस्टजों जेब्लायबो जोङो थानि जिसु ख्रिस्टजों जोङो लोगो जानानै थानि मानो होनोब्ला जोबनो गैयै बासाय जानाया जिसु ख्रिस्टनियावसो बेनिखायनो फै दिनै आंनि आंगो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो लाइमोनफोर आङो नोंसोरखौ खनसेबाव दिनै खावलायदों जों जोंनि गोसोखौ दिनै फोरबोनो होनि जोंनि गोसोफोरखौ दिनै जों बयबो लोगोसे गसंनि जों जेरावखि थाया मानो जों लोगोसे गसंनि आरो फोरबोनायाव दिनै जोङो सोंनि आङो माबायदि जिउ खुंनानै दङ जों रावखौबो नायनो नाङा नोंनि खाथिनि मानसिखौ नोङो रावखौबो दानाय नोङो जिसु ख्रिस्टजों नोङो दिनै रायज्लाय आरो नोङो सों आङो दिनै माबायदि जिउ खुंनानै दङ ना आङो